खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि सिङावनो थानाय जोंहा राङापारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद दा बिनिनो जोंहा मोननै समस्ति राङापारा आरो दिखियाजुलि समस्ति आरोना बे मोननैबो समस्तिनिनो मोसाखावरि बिथांमोन आरो दामग्रा देग्रा बिथांमोन आरोना जों जयैनो तेजपुर गरामारियाव दायो आरोना बेयाव थांनो नागिरदों आरो लोगोसेनो दामग्रा देग्रा बिथांमोननि एसे सेलेक्सन खालामनाय दङ बेयाव थांनो नागिरदों आरोना दा जोङो गारि गाखोगासिनो टाटा मबाइलाव लाबाय बारा बुरजा गैया माखासेया थांग्रोजोब्बाय आरो माखासे उसुबिदानि थाखाय थांनो हायासै आरोना दा बेनिखायनो जोङो माने बलेर पिकआपआव गाखोबाय आरोना दा मादि जायो दङ नै फिसाफ्रा नै इथिं दंजोबो ओमफ्राय जोंहा नै इथिं सानै नै बिथांमोना नैबे फिसाफोरखौ गुमनो फैदों आरोना जोंहा जोंनि राङापारा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनिनो जोंहा बिथांमोना बिबानगिरि आरोना दैदेनगिरि बिथांमोनाबो दा बोरै जायो थांबाय थानोसै राङापारा बारबाय नै बोथोराबो गाज्रिथार आरोना ओइ माथो गेट बन्द हस्टेलनिया थांसिगोन खोमा माबायदि हस्टेलनिया गावबागाव थांसिगोन दा ओइ आर्मि गारिया मालाय आर्मिफ्रा माइबारिया मालाय बरिया আৰু সব কলা চুলি হ'ব লাগিব দেই পিছত যে পিছত কলা হ'ব লাগিব সব কিবা ৰঙা ৰাংচিয়া বান্দৰ
साहा लोंबाय रुटि फुटि जाबाय आरोना लोगोफोरनि नायदो नै लोगोफोर मा अबस्था दिनै टाउना राङापारा टाउना फुजा खाथि नालाय खमैबो 2 घन्टा नांसिगोन लोगोफोर दिनै बे टाउनखौ बारनो